तो गासैबो बर' रायजो राजा नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे चेनेल गोदान मोनसे भिडिअआवहाय फिन खनसे बरायनानै लानाय जाबाय। तो जोंनि 14 तारिखआव बायलांबाय बा जोबलांबाय जोंनि मार्टियार्स डे, जिहेतु जों गिबि मुंख्लं जाजेननाय बियो जोंनि बर' रायजो राजानि थाखाय मुंख्लं जालांदों। बे सानखौ जों फालिलांनो हाबाय, मोजाङै गाजा गोमजा फालिलांनो हाबाय। लोगोसे ओरै जोंनि आउट अफ बिटिसि बावहाय जोंनि एक्स एनडिबि बिथांमोनाबो मोजाङैनो फालिलांनो हाबाय। बेखौ जों गासैबो निउस पर्टेलनि गेजेरजों बर' रायजो राजाफ्रा नुबाय जानांगौ। तो गोबाङानो गोबां स्पिच होलांबाय, गोबाङानो गोबां खोथा बुंलांबाय, मोजां मोनदों आरो सोरनिखौबा मोजां मोनदों, नाथाय सोरनिखौबा गोसो सिङाव दङ बिथांमोना खेंफोरसारनो हायाखै, माखासे पलिटिक्स बेकग्राउन्ड थाहैबाय, बिनि थाखाय बुंनो हायाखै। जाय हक जेखियानो जाया माने बिथांमोना फंसेब्लाबो बर' रायजो राजानि थाखाय आरो गासैबो मुंख्लं न'खरनि थाखाय बा जायफोर मार्टियार्स जादों बिथांमोननि थाखाय बुंनो हादों होननानै, साहस हादों होननानै आं सानो। जाखिनि बुंनो हानाय, दिनै जोंबो निउस पर्टेलनि मोखाङाव बुंनो हायाब्लाबो गावबा गाव दिनै चेनेल दं, बिनि थ्रुयैहाय बिनि गेजेरजों बयहाबो बुंनो हादों होननानै आं सानो। आंबो दिनैहाय जाखिनि बाथ्रा बुंनो हादों बे ससियेल मिडियानि गेजेरजों बा इउटुबनि गेजेरजों, बियो गासैबो बे मुंख्लंफोरनि थाखायसो बुंनो हादों होननानै आं सानो। तो बाथ्राया जाहैबाय, आं मोनसे बिथां सावरायग्रा बिथां MCLA, आं बिथांखौ थेंक्स माने बास ओरैबायदि मोजां मोनदों बिथांनि जाखिनि बाथ्रा बुंनाय। गासैबो बर' रायजो राजाया बिथांनि स्पिचखौ नुबाय जानांगौ। आं दिनै हगारदों, नाथाय बयबो नुबाय जानांगौ। निउस पर्टेल बावहायबो नुदों जानांगौ। खिन्थु बिथांनि जाखिनि बाथ्रा बुंनाय, खिन्थु गोसो सिंनिफ्राय ओंखारनाय बायदि मोनदों आरोखि। बिथांनि माखासे खोथाया मुंख्लं, जानो होनबानो जानो हाया। बे खोथाया 100% बयबो मुंख्लं जानो लुबैयो, नाथाय बेखौ जानो होनबाबो जानो हाया, रावबो हाया। आनखि आंबो हाया, गुबुननि खोथाखौ बुंनो थाङा, आंबो हाया। मुंख्लं जानो होनबाबो जानो हाया। बियो मोनसे इसोरजों मोनसे सोमोन्दो थाफायो होननानै आं सानो दे। दिनै सोरबाया थैनो होनबाबो थैनो हाया, सोरबाया आं बेबायदि खालामना थैगोन बेबायदि खालामनो हाया। खिन्थु बिथांनि जाखिनि स्पिच, कयेकटा खोथा आं बुंला, नोंथांमोना जुदि नुवाखैबा बिथांनि स्पिचखौ जोबजासिम नायनाया मोजां जागोन। खारन बिथांनि जाखिनि स्पिच होनाय बिराद मोजां जादों, बिराद आं सापर्ट दं बेफोरबायदियाव। आं फुरा मोजां मोनदों। आरो अनजालि मेडाम, डक्टर अनजालि मेडाम, बिथाङा जाखिनि बाथ्रा बुंनाय, बिथांनि जाखिनि स्पिच, आं ससेनिफ्रायसो भिडिअखौ हगारनाय जादों, बावहायबो नोंथांमोना नुगोन। जिहेतु गिबि मुंख्लं बांबुरगोरा बिथांखौ फंबाय लिंदों होनबा जों बेसेबां जुनियर, बे खोथाखौ सान। दिनै बांबुरगोरा सारा रावनिबो आखायाव थैयाखै। आं बुंनो सानाखै, जों गावनि आखायावनो थैनाय जादों बिथाङा। साननैसो सिगां आं अरखां दाबखा सार, बिथाङानो मोजाङैनो फोरमायनानै होदों। तो बेवहाय आं मोनसे कन्ट्रभारसि आं बेखौ लाबोनो सानाखै। अरखां दाबखा सारा जिखिनि बाथ्रा बुंनाय बेखौ रिपिट खालामनानै जुदि नायोब्ला बुजिगोन। सोरबाया गोबाङानो साननो हागौ दिनै NDFBनि गिबि मुंख्लं जाजेननाय आर्मि, पुलिस, इण्डियान आर्मि, आसाम पुलिस बा गुबुन गुबुन आखाइजों थैदों सानदों। नाथाय बिसोरो बे सोरनिबा आखायाव थैयाखै, जों बर'नि आखायावसो। आरो NDFBनि गिबि मट' जेखिनि लेट आस डाइ फर बर' नेशन बाट लेट नट बर' नेशन मोनसे सोदोब होननाय दङ दे। आं बावहाय नोंथांमोना
नायोब्ला बुजिगोन स्क्रिनाव आं होनानै होगोन दै फ्लेगनि गाहायाव जोंनि बे मट'खौ आं होनानै होगोन बेखौ नायोब्ला बुजिगोन बियो सोरनिबा थाखायनो बे मट'आ खिन्थु गिबि बांबुरगोरा सारानो दोनलांदों होननानै आं सानो बिनि जिहेथु मुंख्लं जानाय बे मुंख्लं जानायनिफ्रायनो बे मट'खौ जों दिनैसिमबो मानियो थ' दिनैहाय गोबाङानो गोबां सुथुरनि आखायाव थैदों गावजों गावबो थैदों आरो इन्डियान आर्मि आसाम पुलिस बेफोरजोंबो गोबां रोखोमै थैदों जों बावहाय थैनायखौ थैनो होनबाबो थैनो हाया रायजोनि थाखाय जों मार्टियास जानो होनबाबो मुंख्लं जानो होनबाबो जानो हाया जायफ्रा जादों बियो सुप्रिम सेक्रिफाइस आरो सुप्रिम माने जिउ नागारनाय बेफोरो बर' रायजो राजानि थाखायसो खिन्थु जिउ गारनाय जादों आं दिनैहाय माखासे खोथा सार रन्जन दैमारिनि खोथाखौ अनजालि मेडाम डक्टर अनजालि मेडाम बिथाङानो मोजाङै रोखायै फोरमायलांबाय स्टेटमेन्टनि गेजेरजोंबो मोजाङैनो बा फोरमायलांबाय बावहाय जोंनाव सोंनांगौ बा जोंनिफ्राय मोनथिनांगौ बेखौ आं सानासै आरो जोंनिफ्राय मोजाङै खेंफोरथि होबावनांगौ बेखौ आं सानासै जिहेतु डक्टर अनजालि मेडाम बिथाङानो जेब्ला स्टेज गानो थांनायनि सिगांनो स्टेजाव हाबनो थांनायनि सिगांनो जों बावहाय मुगानि थान्दै बड'लेण्ड रादाब बड'लेण्ड बुब्लि गोबां पर्टेल दं बावहायनो बिथांखौ फार्स्टआवनो स्टेटमेन्ट लानाय जादों आरोखि बावहायनो बुंनायबो जादों आरो बे भिडिअखौ आंनि चेनेलाव आंबो हगारदों गोबां चेनेलावबो नुबाय जानांगौ थ' बावहाय रन्जन दैमारि सारनि बारै गोबां खोथा बुंनांगौ बा माबानांगौ दरखार गैया आरो बिनि सार रन्जन दैमारिनि खोथा उदां जानायनि खोथा गासैबो बर' रायजो राजाया इसोरनि सायाव जुदि आर'ज खालामोबा प्रेयार खालामोब्ला हयथ'बा बे मासनि गेजेराव सार रन्जन दैमारिया उदां जानोबो हागौ आसा खालामो आंबो जाथों जानांगौ जोंल' थानानै मा जानो जोंनि दैदेनगिरिफ्राल' थानानै मा जानो गिबि फाउन्डार रन्जन दैमारि बिथांबो उदां जानांगौ जों बेखौ लुबैयो माने बिथाङाबो रन्जन दैमारिजों लोगोसे जायफ्रा दिनैहाय केस सेन्ट्रेल जेलाव दङ आरो NIA केस नांनानै दं बिथांमोनाबो आसा खालामो थाबैनो उदां जाबोगोन आं मिजिंथियो लोगोसे थांनाय 14 थारिखआव जिहेतु मोनसे मेम'रेन्डाम बानायदों NDB एक्स NDB सोद्रोमाफोरनि थाखाय जायफ्रा दिनैहाय जेलाव दङ आरो जायफ्रा दिनै फासिनि अर्डार हल लाइफ साजा रन्जन दैमारिजों लोगोसे बेसेबांबा दैदेनगिरिफोर दं गहपुर ओरैहाय गवालपारा जेल थानाय क'क्राझार जेलाव थानाय जायफ्रा जोंनि NDB बिथांमोना गासैबो मोजाङै उदां जागोन होननानै आं सानो दिनैहाय जों NDBआ एक्सुवेलि आलादा आलादा साननाय आलादा आलादा थांखि आलादा आलादा मिजिं बेखौ साननायखौ ज्राब गारनांगौ होननानै आं सानो जिहेतु जोंहा सेरफांगुरियाव मैया 14 थारिखआव ओरैबायदि मोजां जादों आं गोसो सिङाव आं मिथिगौ माने थानो हायाखै आं खामानि मावनाया मा मेंनाया सिगां जादों NDBनि जाखिनि दैदेनगिरिफोर दं बावहाय जों सोरबा Pनो Rनो Sनो ओमफ्राय Dनो धिरेन ग्रुपनो मानो गासैबो जाजोबनायखौ आं नुदों फुरा हेपि आं बावहाय बेफोरबायदि जुदि जों ज' थादलायनो हायोब्ला बा गुबुन जाया खुंथायाव थायो बे नङा बै नङा बै बिथांमोनाबो जेबो खालामनो हाया जों जुदि एक्स NDBफ्रा दैदेनगिरिफ्रा खौसेथि जुदि थायोब्ला जोंखौ रावबो जेबो खालामनो हाया आं बेखौनोल'
जोबथारनायाव आं बेखौनो खावलायगोन मार्टियास जायफ्रा मुंख्लं जाबाय सुप्रिम सेक्रिफाइस आरो सुप्रिम जिउ दान होबाय बिथांमोना इन्डिया गभर्नमेन्टआ जिखिनि पेकेज डिक्लेयार खालामदों बेफोरखौ जुदि मोजाङै मोनफुङोबा मोजां जागोन होननानै आं सानो आरो लोगोसे जायफ्रा दिनै सुप्रिम सेक्रिफाइस सुप्रिम दिनै जिउ दान होबाय बर' रायजो राजानि थाखाय बिथांमोननि मुङै मोनसे थि जायगा थाबैनो खालामोबा मार्टियास टम बा मुंख्लं खाम्फा लुनायनि थाखाय मोनसेल' नङा खिन्थु जेनेरेल जमायैहाय लुनायखौ आं लुबैयो खारन जोंहा दिनै मालाबा 14 सेप्टेम्बरखौबो दिनैहाय हलिडे हिसाबै मानिनांगौ होननानै मोनसे मेम'रेन्डामावबो फोसावनाय जादों हिसाबै ओंखायनो जोंहा मोनसे मुंख्लं खाम्फाफोरनावहाय बिबार बावहैनो हायो मोनसे जायगायाव जमायैनो बेवहाय सोरबा SR माबा माबि बेफोर बाददों एज ए एक्स ndfb हिसाबै थ' लोगोफोर भिडिअ'आ गोबां गोलाव जाबाय थ' आं बावहायनो दोनथ'नो सानबाय जय बर' हारिनि